बै भैरबखुन्दनि मदाया बिदि मावनाया बिदि आवाज होनायदां न बा माथो। मबाइलाव नायै नायै देलायलांगासिनो, आयना नायनाया अहायाखै नालाय बेनिखायनो मबाइलाव नायै नायै देलायलांगासिनो आङो बनसि बर'आ। हाय लोगोफोर, गिबियावनो खुलुमबाय, लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। माने जोङो दिनैहाय माबायाव थांनो नागिरदों, रायन' धाबायावहाय जागारहैनो नागिरदों आरो ना बोथिसे। बिराद गोबाव जाबायना जोङो बेयाव जाहैया, ओमफ्राय बेरायैयाबो गोबाव मानि जाबाय, हप्तासेसो जाबाय आरो ना बेरायैया। ओरैनोलाय खाथि खालायाव बेरायगासिनो, ओमफ्राय बेबायदि धाबाफोराव थाङिया एसे गोबाव जाबाय, बिनिखायनो रायन' धाबायावहाय बोथिसे जागारहैनोसै आरो ना जोङो। ओमफ्राय मा जागोन बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों लोगोफोर। दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थादो, अब्लालाय आङो भिडिअखौ जागायलांसै। ओमफ्राय नै जोङो दायो मुथु आरो आं, जों सानैल'सो दंखायो, रावबो गैया, जों सानैल'सोखा। ओमफ्राय आयदै, ओमफ्राय जों थांगासिनो, मोनहैथ'वाखै, मोनहैबा देखायनोसै जों मा जायो, नायदो लोगोफोर। न मुथु, नों मानो हाथाय एरबाय थादों? मुथु इदि खनसे नायनो हागोन ना जाबाय। ओमफ्राय आङो भिडिअ होयियाथ' गोबाव मानि जाबाय, माने सोरबा सोरबा सोंहरो आरोना, आब' नों मानो भिडिअ होथाराखै, मा जादों, बेफोरदि एरि सोंहरो आरोना। ओमफ्रायो आङो मानो भिडिअ होथाराखै खोन्थानोसै आङो, माने आङो दामानि गोसोफोरा बारा थिग नङा आरोना। गोसोफोरा थिग नङाबाथाय बिराद भिडिअ बानायनो बायो आङो, ओमफ्राय भिडिअ बानायनाय जायाखै आरोना, बिनिखायनो भिडिअ होनाय जायाखै। ओमफ्राय आङो बिदिनोखा लोगोफोर, मालाबा गोसो जाब्लाथाय बिराद भिडिअ बानायो, ओमफ्राय आरो गोसो गैयाबाथाय सम मोनब्लाबो बानाया आरोना। ओमफ्राय दामानि गोसोफोरा माने बानायनो एसेबां गोसो जायाखै, बिनिखायनो भिडिअखौ बानायनाय जायाखै ना मुथु। ओमफ्राय नै जोङो थाङै थाङै रायन' धाबा सहैबाय। ओमफ्राय सहैनायनि सिगाङावनो नै आङो एसे भिडिअ बानायग्रोना लानोसै। ओमफ्राय बिबारफोरा जा मोजां मोजां बारनानै दंखायो आरोना हनै। ओमफ्राय आयहाय न'निमायाबो जा थिग थिग गाबनांगौ दावराव। ओमफ्राय बिबारफोरा जा मोजां मोजां बारना दंना, ओमफ्राय आंहा नै साफायसोबाय, जा मोजां मोनो आङो बिबारफोरखौ। ओमफ्राय बे बिबारखौ आङो बै खनसे एगजाम होनो थांनायनि मोनसे भिडिअ बानायदोंमोन ना, ओमफ्राय बेवहाय साफायदोंमोन आरो। ओमफ्राय भिडिअआनो आंना हामा जाना होननानै दानफिननांबायना, नुवासै, बेनिखायनो ओमफ्राय आरो आङो दिनै साफायफिनबाय। ओमफ्राय दाना जानायनि लाहार फाहार खालामसै, जों मा जागोन, दाउ जानोसै आरोना दिनै। ओमफ्राय मबाइल नायै नायै देलायगासिनो आङो। ओमफ्राय जोंनि जानायखौ आङो देखायलांसै, एसे नायलांदो लोगोफोर, माबायदि जायो बे अनजिया, गब गबसो जायो। हाय मुथु, माबायदि नायफैबाय थादों नालाय। नै मोनफैबाय जोंना जाग्राया। ओमफ्राय पापरखौ जाग्रोनायदोंमोन आङो, मुथुआ मालाय आखाइ सुदों, आखाइ सुवा। बै भैरबखुन्दनि मदाया इदि मावनाया इदि आवाज होनाय दां न बा माथो नङा बा मोनसेल' मावो आरो बारदो मावनाया नों नुदोंना नुवाखै होनबा इमान गोसा गोसा मावदोंना इदि मानसि हा गंसेल' ना गासिबो मानो होमबा मावबा नङालै मावबालाय गासिबो मावनांगौ माथो बारजों मावबाथ' इदि गोसा गोसा मावनाय ओइनिया इदि गोसा गोसाना न लोगोफोर भैरबकुन्दनि मा होनोलै इदि जाग्राखो इदिखौ मा होनो आंथ' सिउसा होननासो होनो मा हा हैरांगा भैरबकुन्दनि हैरांगाया हारसिंनो मावनाया ओमफ्रायो मदाय आदमा हाबदो होननानै आदमा मदाय मानि दावराव नों बबेयाव जादे आं नोंखौ भिडिअ बानायनि मिथिबाय र' नोंनि आथिङा गुसुं नालाय नों मोनहामारा ओमफ्राय खोमसि नुदोंना नोंखौ गोजानथार नुदों गोसा गोसा जा गोसा गोसा जा 1 2 3 ग गोसा गोसा इमान लासै जोङो माबा ओंखाम जानो फैनाया जाखांबाय ओमफ्राय नै जाखांनायनि दसे गेलेदों दसे गेलेनानै ओमफ्रायो थांसै आङो बेयाव फायबाथाय नै बेयाव बे हैरांगायाव हैरांगा ना मा बुङो आंना आंथाय सिउसा होननासो बुङो जोंना सिउसा होननासो बुङो नालाय सानजारिफोरना ओमफ्राय बेयाव जाखाबाय थायो आरोना बेबायदि आङो खनफ्रोमबो फायबाथाय बेबायदि जानासो थांखायो मोजां मोनसै आङो बेयाव दोननो लाबो आखाइयाव सोबाय आं गय जानानै बोरैबा मोनबायलै गोलाव जाला बियो इयाव दे नारनोसै र' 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 बे गोलैना दे फासैग्रो 1 2 3 र' र' ओइ दे नों नार आं ओरैनो जाग्रोना गोसा मानि नोंखौ जि गोदोर नुखादों आंखौ जि फिसा नुखादों। मा बिल्डिं इयो फट' लानो देलाय जों ओइ बिदिनो जाया दायो। मानो? ब्लुटुथ अन माबा खालामगोन ना। हास'लायनाङा नोंनि मोखाङाव बेखिनियावबासो आंनि मोखांजों मिलायो न' मोखांजों उदै गोसा खालाम। जाबाय। बे फट' फुल लानि। ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आना जेबो गैया माने ओरैनो बेयावहाय ओंखाम जानो थांबाय जानो लुगैनायखाय जागारहैबाय ओमफ्राय बेफोरावनो दसे ओरैनो टाइम पास भिडिअ बानायबाय बेखिनिल' आरोना जेबो गैया बेनि अनगा। ओमफ्राय माने सोरबा सोरबा आंखौ बेबायदि सोंहरो आरोना आब' नोंना माथो भिडिअफोरा मानो भिउस जाथारा ओमफ्राय आरो कमेन्टसफोराबो जा खम खम जायो मानो बेफोरदि सोंहरो आरोना। मानो माने आं भिडिअफोरखौ एसेबां मोजां मोजां लाबोआदि ओरैनो गावनि मेम'रिनि हान्थानि थाखायल'सो आङो भिडिअफोरखौ बानायोना बेनिखायनो बारा भिउ जाया खोमा माने आंनि भिडिअफोरा बारा नायजाथाव नङा खोमा। आं जेबो मोना अब्लाबो माने आंना भिडिअआ सेभ जानानै थानांगौ देनां आङो बुरै जाबा नायबाय थानो हानांगौ बिदि साननासो खालामखायो आरोना। बेनिखायनो आङो भिडिअफोरावहाय भिडिअ लादोंबाथाय होजोबो आरोना बांसिनखौनो होजोबो बारा दाननानै गारा होजोबो थाथो उनावहाय नायनांगौ बेबायदि साननानै होजोबो आरोना। ओमफ्राय जों दिनै मा जाखो बेखौ खोन्थादोंना खोन्थायाखैमोनलाय? अ खोन्थाबायमोनदां दाउ जागोन होन्दोंमोन ना, खोन्थाबाय। दाउ माने दाउ खासिमोन आरोना। ओमफ्राय जा गोराखा अरनोनो हायाखै, बोरैबा बोराय जाबायमोन खोमा। गोथावालाय गोथावमोन, जोबोद गोथाव मोनदों आङो। ओमफ्राय आङो बेबादि गारि गाखोनानै बेरायबाय थानो जा मोजां मोनखायो आरोना। ओमफ्राय बेरायनो मोनथाराबाथाय जा मा होनगोन बोराबसोयो आङो, दुखु जासोयो। आयु बेरायनोनो मोनथारा आङो ओरै होननानै जा दुखु जायो। ओमफ्राय जाहा मुथुआ र' र' बेरायनो लांसै बेरायनो लांसै इफोरदि होननानै बुरखायथिबाय थायो आरोना आंखौ। ओमफ्राय लाङोबो मुथुआ आंखौ बेरायनो। ओमफ्राय आरो बेबादिनो गोजान गोजानावबो बेरायनो लां मुथु आंखौ। ओमफ्राय आङो बेखिनियावनो भिडिअखौबो फोजोबनोसै लोगोफोर। दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायबाय, नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। दे बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै, बाय बाय।